हेलो लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय आङो सिगाङावहाय आं जेब्ला HS आव फरायबाय थादोंमोन अब्लानो आं दोंनैसो खन्थाइ गाव लिरदोंमोन। बेखौनो आङो दहाय मर्निंआवहाय गोसोखांनानै आं फरायदोंमोन आरोना। अब्ला आं सानबाय आरो भिडिअ बनायनोसै बिनि फारसे जे नोंथांमोनाबो खोनासंदो आंनि खन्थाइखौ माबायदिहै। स' लोगोफोरा आं जागायनोसै बिदिब्ला खन्थाइखौ आवरायनानै खोनासंहोनोसै नोंथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर बियो बे मेगाजिना जोंनि गामियाव एबसुनि मिटिं जादोंमोन आरो ओमफ्राय बे मिटिं जानायावहा खन्थाइ लिरनो होदोंमोन नालाय आं दोंसे खन्थाइ लिरदोंमोन आरोना बे मेगाजिननि थाखाय। स' खोनासंदो माबायदि जायो। जागायनोसै बिदिब्ला खन्थाइखौ। बिमानि अननाय मुलुगनि देरसिन नों बिमा, गोसोआव नोंनि मुंखौ लाब्लानो गोसोआ गोजोन मोनखायो आंनि। नों बिमा नङाब्लानो बुहुमाव रावबो मोना गोदान जोनोम। आइ नों बिमा आंनि उन्दै बैसोनि समाव जेबोला आं होस्रिखाव गाबदोंमोन अबोला नों अनसुलि बिमाया आंखौ दुंब्रुं बिखायाव गोबाख्रबै बिलिरै बायदि रावफोरजों अनसि बुरखायबोदों होबोदों हाजासे अननाय। फोरोंबोदो रायज्लायनो नों बिमाया गावनि रैसुमै गोदै राव अ आ क ख। बायदि फोरोंबोदो आंखौ लोगोआव लाना आसि थुयै बुहुमनि बायदि समायना रमायना महर दिन्थिफैबाय नों अनसुलि बिमाया आंखौ। बे गुवार मुलुगाव जोनोम होनानै आइ नों बिमा अनसुलि बिमा जाखांफैबाय थायो नोंनि अननाय थारैनो बावनो हाया बावनायबो नङा नों अनसुलि बिमानि अननाय। स' लोगोफोर मादि मोनखो आंनि खन्थाइखौ कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय। गोजोन्थों।